गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि हाग्रामाजों नांजाबनाय संकस दैमा सेरनि आई लाभ ईस्टार्न डुवार्स पिकनिक स्पटआव सराइबिल ब्लक बीपीएफ हानजानि लावखार ओंखाम जानाय हाबाफारि गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारियाव बाहागो लादों 5 नं सराइबिल बियाबनि ईएम मृत्युंजय नार्जारिजों लोगोसे गसाइगाव जिल्ला बीपीएफ हानजानि आफादगिरि सभाराम बसुमतारी नेहाथारि बिल्ला कुमार ब्रह्म आरो गोबां रायजो राजाफोराबो आई लाभ ईस्टार्न डुवार्स पिकनिक स्पटआव लावखार ओंखाम जानायाव गसाइगाव जिल्ला बीपीएफ हानजानि नेहाथारि बिल्ला कुमार ब्रह्मआ खौरां बिजोङाव मा बुंखो फै जों खोनासंनि। गिबियाव आं नों बयखौबो बरायग्रोबाय सराइबिल ब्लक बीपीएफ दोलोनि जानानै आङो गसाइगाव जिल्ला बीपीएफ कमिटिनि जेनेरेल सेक्रेटारिब्लाबो आंनि हम ब्लकआ जाहैबाय सराइबिल। दा गिबियाव आं बेखौनो बुंगोन जे प्राकृतिक सौन्दर्यआ जेरावबो दङ खिन्थु बिनिफ्राय साबसिन प्राकृतिक सौन्दर्यआ जोंनि बे जमदुवार ब्रिटिश जुगनिफ्रायनो बिराद फेमास पिकनिक स्पट बियो खिन्थु बेहाय माखासे जोथोन गैयैनि थाखाय गेजेराव आलाय आथानि जादोंमोन। दा दिनैहाय नेशनेल पार्क माने डिक्लेयार जानायनि उनावहाय ओरैबायदि मानसिनि दोबै दोबै फैनो हमनाय बिराद गोसोखौ गोजोननाय मोनदों। खारन बे जोंनि गसाइगाव जिल्लानि जोंनि बीपीएफ जिल्ला जों साब डिभिजन ओरैनो एडमिनिस्ट्रेटिभ माने लेभेलावहाय बयनिख्रुइबो साबसिन पिकनिक स्पट होनोब्ला बेनो। दा बेखौ बयखौबो खावलायनो लुबैदों जोंनि गसाइगाव हालामल' नङा क'क्राझार ट'क्राझार बायदिसिना जायगानि मानसिफ्रा वेस्ट बेंगलाव थाङो फार' सार' माबा माबि थाङो बेयाव थाङालाबानो बेयाव ओरैबायदि मोजां मोनसे स्पट जाबाय दा माने सरलपारायाथ' बानायनायसै बे नेचारेल बे एकदम परम्परागत भाबो दाबो बाहाय धुबुरी डिस्ट्रिक्टनिफ्राय 50 खानसो फैना दङ उरिजिंजों माने हायेस्ट जोंना माने आउटसाइड बिटिसिनिफ्राय फैयो बाहाय जोंथ' बिटिसिना दंखासै ना आसा खालामो फैगोन दिनाव आरो साबसिन जाबावगोन आरो आङो बड'लेण्ड गभर्नमेन्टखौबो खावलायगोन जाहाथे जों आंबो मोनसे बड'लेण्ड गभर्नमेन्टखौ सृष्टि खालामनो जोंबो सासे सोद्रोमा बेखायनो आङो जोंनि सरकारखौबो खावलायगोन जाहाथे जोंनि बे रायमना नेशनेल पार्कखौ आरोबाव साबसिन हामसिन साजायनायाव बाहागो लानानै जाहाथे सौन्दर्यखौ बारायो आरो बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे बाहेरायाव थाङालाबानो जोंनि न'आवनो एफा मोजां मोजां जायगा दंखायोबा जेला मोनसेल' स्पट नङा 10-15टा स्पट दं बे जायगायाव फैनो जोंना माखासे एनजिअ सेंग्राफोर दं बिथांमोना बेखौ दैदेनगासिनो दं। आं आसा खालामो बिथांमोना मोजाङै दैदेननानै जाहो लोंहो थांहोनायनि बेबस्थाखौ बिथांमोनानो खालामगोन आरो आं बेखौनो खावलायगोन साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे पिकनिकफोर जानो लुबैदोंब्ला बे रायमना नेशनेल पार्कनि सिङाव थानाय संकस दैसा सेराव ओरैबायदि मोजां मोजां जायगा दं बाव फैनानै जाफैदों बेखौनो आं खावलायबाय। सराइबिल ब्लकनि जानानै गासै बेसेबां सोद्रोमा फैनानै लावखार ओंखाम जानाय जोङो बावहाय राजहुवा नङाब्लाबो जोङो ब्लक कमिटि बीपीएफनिफ्राय सराइबिल ब्लकनि जोंना एमसिएलए जोंना दानि ईएम ट्रेन्सपर्ट ईएम मृत्युंजय नार्जारि बिथांनि दैदेननायावनो आरो बिथाङा गावनि समस्तिनि मोनफ्रोमबो प्राइमारिखौ आलादा भाबै होदों खिन्थु ब्लकखौ जों बिथाङा दैदेननानै बाव मोनसे पिकनिक जाहोफैदों। बेनि थाखाय आरोबाव आङो जिल्लानि जानानै बिथांखौबो साबायखर बावो बिथांनि नेतृत्वआव आरोबाव साबसिन जादों बेखौ आसा खालामो। दाथ' आंनि रेकर्डआव बिदि नुवाखै जोंनावहाय बेबादि रोखोमनि जाया आरो जोंनाव बेयाव एनजिअनि सेंग्राफ्रा जिं जिं बेरायबाय थाखायो माबा मोनसे उसुबिदा जायोबा बिसोर हेल्प खालामगोन आरो बिसोरो माबा मोनसे समस्या जायोबा बिसोर समाधान खालामगोन बाय गिनांगौ खोथा गैया। बर्तमानावहाय गोबांथार एक्सिडेन्ट जानायफोरखौ लोंनाय जानायजों एक्सिडेन्ट जानायखौ बेखौ आं ओरैबायदि बुंगोन दा जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा बुजिस्लाबनो हायै हेलमेट गैया मा गैया मटरसाइकेल सालना फैलाबायो बेफोरखौ खम खालामनांगौ आरो जायफोरनाखि बेरायनो लुबैदों जानो लुबैदों मोजाङै फैनांगौ मोजां थांफिननांगौ बेखौनो आङो सांग्रांथि होगोन आरो एवारनेस प्रग्राम खालामनांगौबो। दा बिजायनो मोनो बेनो फैलानानै जानला मोनला खालामनो नाङा जे पिकनिक स्पटखौ जोथोन आरो साफा दोननांगौ बयबो जानला मोनला दाखोर गारनो नाङा साब सिखोन दोननांगौ बेखौनो आं खावलायबाय आरो।
हम यही कहेंगे जो चौधरी घाट का आज का जो लोकेशन हमने देखा है, व्यू जो देखा है, मैं यही कहूँगा BTAD के आदमी लोग को चौधरी घाट में आना चाहिए, क्योंकि यहाँ के लोकल आदमी लोग को रोजगार मिलेगा और यहाँ के लड़के लड़की भी कुछ आमदनी कर सकेंगे। चौधरी घाट अभी बहुत तरक्की किया, बहुत डेवलपमेंट हुआ है इधर। तो ये हगरामा महिलारी जी की सरकार है, इन्होंने बहुत काम किया है। इनके आते ही गुसाई गांव में पक्के ब्रिज, हम अभी डायनामारी ये चौधरी घाट में आए तो रास्ते भी बहुत अच्छे रास्ते बन रहे हैं, ऑलरेडी काम चल रहा है। तो मैं ये कहूँगा हमें जो EM मिला है हमारे मृत्युंजय नार्जारी सर, वो भी इस डेवलपमेंट के लिए जी जान से लगे हुए हैं। वो सराइबिल ब्लॉक कमेटी जो है, हम यही कह रहे हैं भाई किधर कच्चा रास्ता हमको बताओ, हमारी पार्टी हगरामा महिलारी की सरकार इसको पक्का करके देगी। पिछले 5 साल में कोई भी रास्ता नहीं बना, लेकिन हमारी सरकार का यही है जब पापा कच्चा रास्ता BTAD में रहेगा ही नहीं। और अपना जो लोकल है बोडो लैंड के बोडो एरिया के अंदर जितने भी पिकनिक स्पॉट है इनको डेवलप करना है। बोडो लड़के लड़कियां लोग को खुद का जगह का डेवलप करना है और वहाँ से 2 पैसा को आमदनी करना है, क्योंकि खुद की जगह को आप सही रखोगे तो आपके बाहर से टूरिस्ट भी आएंगे। तो मैं यही कहूँ जगह आइए चौधरी घाट डायनामारी में इंजॉय कीजिए, जैसे हम लोग आज इंजॉय कर रहे हैं नए साल की पार्टी का। हमारे मृत्युंजय नार्जारी सर ने हमारे सराइबिल ब्लॉक डिस्ट्रिक्ट यूथ BSU सबको एक पार्टी का आयोजन किया। यहाँ पर हम लोग पिकनिक मना रहे हैं। नए साल की शुभकामना मैं दूंगा, आप लोगों का भी धन्यवाद करूंगा। इस टाइम में आप लोग भी चौधरी घाट में आके जो हमारा इंटरव्यू ले रहे हैं, आप लोग को भी, मीडिया को भी मैं बहुत धन्यवाद करूंगा। आइए BPF के साथ जुड़िए, यही सरकार है जो BTAD को तरक्की की ओर ले जाएगी। हगरामा महिलारी सर सब जाति जनगोष्ठी को साथ लेके चलने वाले आदमी हैं। हम BPF में सबका स्वागत करते हैं। आइए। आप लोग जो चौधरी पिकनिक स्पॉट में आ रहे हैं, आके किसे लग रहे हैं और कितने आदमी देख रहे हैं? हाँ, हमें यही लग रहा है जो हम शायद कोई बंगाल या कोई दूसरी जगह पे आए हैं। हमारे BTAD के अंदर गुसाईगांव सब डिवीज़न रायमोना सराइबिल कशियाबाड़ी पार करके हम चौधरी घाट आके हमको अच्छा लग रहा है जी। ये जगह बहुत अच्छी है, यहाँ पर पिकनिक स्पॉट को डेवलप किया जा सकता है। यहाँ पर बहुत सारे आदमी आएंगे। मैं BTC सरकार चीफ सर हगरामा महिलारी से निवेदन करूँगा इस घाट को और उन्नति किया जाए, जिससे बाहर के आदमी हमारे यहाँ पर आए और इस जगह का आनंद ले। बहुत अच्छा व्यू है, बहुत अच्छी जगह है। यहाँ फैमिली लेके आए, कोई दिक्कत नहीं है। यहाँ पर जो भी बोडो समाज है बहुत फ्रेंडली है। आप कोई भी जाति जनगोष्ठी से आइए, आपका यहाँ स्वागत करते हैं ये लोग। आइए मिलके इस जगह को उन्नति करें। बीच में रायमोना नेशनल पार्क भी है, इसके बारे में क्या? हाँ, ये हमारा सौभाग्य है जो हमारे इस गुसाईगांव सब डिवीज़न के अंदर जो ये पार्क है, इस पार्क के अंदर मैं पूरे वर्ल्ड के आदमियों को, पूरे हिंदुस्तान के आदमियों को आग्रह करूंगा एक बार आइए और देखिए रायमोना नेशनल पार्क में आइए। बहुत अच्छी जगह है, नेचर है, नेचुरल है, रहने की जगह भी है, खाने पीने की भी कोई दिक्कत नहीं है। यहाँ पर बहुत बोडो समाज जो है बहुत फ्रेंडली है। आप आइए, इनके साथ यहाँ का जो नेचुरल खाना है उसको आप खाइए, आप कहेंगे कि नहीं। खाने की व्यवस्था है, रेस्टोरेंट है, सफारी है आपको घुमाने के लिए, और यहाँ पर सारी व्यवस्था है। आप आइए निसंकोच निसंदेह आइए, निर्भीक आइए, कोई चिंता की बात नहीं है। स्टे भी है, लॉज भी बन रहे हैं, होटल भी है, आपको सारी सुविधा यहाँ मिल जाएगी मिनिमम रेट के अंदर। ऐसा नहीं है जो रेट ज़्यादा है, यहाँ पर मिनिमम रेट के अंदर आपका बोडो समाज, हम पूरे समाज जितने BTC में रहते हैं आपका सबका स्वागत करें। आइए एक बार चौधरी घाट, आइए रायमोना नेशनल पार्क में, आपका हम स्वागत करेंगे।